चाइल्ड मैरिज उन्दै बैसोआव हाबा लानाय फ्रेंड्स नोंथांमोना थारैनो निउसाव ससियेल मिडियाआव नुगासिनो दं उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ हमगासिनो दं पुलिसा हमनो स्टार्ट खालामदों आरो बै गथ'फोरखौ हाबा जानायाव जायफोर सुबुंफोरा सापर्ट खालामदों बिमा बिफायानो जा जायानो जा बिसोरखौबो एरेस्ट खालामनाय जों खोनानो मोन्दों नुनो मोन्दों निउसाव मा नोंथांमोना बे निउसखौ नुनानै गियाखैना फ्रेंड्स सरकारा मोनसे नेम बानायदों मा 21 इयार्सनि उनावसो हाबा जानो हागौ गोदो गोदाय गार्ल्सफोरनिया हिन्जावफोरनिया मामोन 19 मोन दा 21 जाबाय हौवासाफोरनियाथ' आगोलनो 21 खामोन आरो मोननैखौबो 21 खालामनाय जाबाय स फ्रेंड्स 21 बोसोरनि उनावसो हाबा जानो हासिगोन नाथाय फ्रेंड्स सोरबा बे आयेनखौ उल्लंघन खालामनानै हाबा जानायनि थाखाय सरकारा सोरखौबा बेबायदि एरेस्ट खालामबाय थानायखौ जों खोनानो मोन्दों उन्दै बैसोआव हाबा जानायालाय मा जेंना जायो गोबां सानदों माथो जायो हाबा जाबालाय मानो एरेस्ट खालामदों जों हाबा जादों सरकारा मा खहा जादों नाथाय फ्रेंड्स सरकारा नोंथांनि मोजांखौनो सानदों नोंथांनि उन्नतिनि थाखाय नोंथांनि डेभेलपनि थाखाय नोंथांनि मोजांनि थाखायनो नोंथांखौ एरेस्ट खालामदों फ्रेंड्स नोंथाङा हाबा जानानै बाला गुदुङाव गानानै माखासे अन्थाइ थाफाखौ खर'आव रुजुमना लानानै नोंथाङा गियानबो मोनस्लाबा फिजिकेलाबो स्ट्रं जास्लाबा बा नोंथाङा गासैबो गियाननि अभाब जानानै बेबायदि जुदि संसाराव आगान होयोबा नोंथांनिथ' खहा जागोन ना फ्रेंड्स बेनिखायनो फ्रेंड्स सरकारा बे नियमखौ बानायदों स फ्रेंड्स उन्दै बैसोआव हाबा जायोबा मा जायो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानि चाइल्ड मैरिज थामहिनबा मा फिजिकेल डेमेज जानाया बांसिन चान्स दं फ्रेंड्स चाइल्ड मैरिज that means paralysis of educational life child marriage means mentally harassment child marriage means माखासे देहायारि जेंनायाव भुगिनाय mentally socially गोबां बिथिङाव disorder जानाय child marriage means नोंथांनि जेनेरेशनाबो डिसअर्डार जानाय नोंथांनि जेनेरेशननि हेल्थआबो गाज्रि जानाय उन्दै बैसोआव हाबा जायोबा चाइल्ड मैरिज खालामब्ला नोंथाङा नोंथांनि लाइफनि फुल एन्जयखौ मोननो हाया फ्रेंड्स नोंथाङा टटेलि माखासे मोननो गोनां गियाननिफ्राय बेसिक गियाननिफ्राय मरेलनिफ्राय नोंथाङा बन्चित जानो गोनां जायो जायनि जाहोनाव नोंथांनि संसारा अरायबो नांलाय खमलायजों थांनांगौ जायो फ्रेंड्स नोंथाङा जिहेतु बे बैसोआव उन्दै बैसोआव हाबा जादों आयेनखौ सेफायनानै हाबा जादों बेनिखायनो नोंथाङा एरेस्ट जानो हागौ आरो नोंथाङा बेखौनोथ' नुबायदों दा एरेस्ट जागासिनो थादों आरो लोगोसे नोंथांजों रिलेटेड थानाय नोंथांनि हाबाखौ मिथिनानैबो जाय जनायाखै सरकारनो पुलिसनो डिसिनो जाय जनायाखै बै सुबुंफोराबो एरेस्ट जानो हागौ नोंथांनि बिमा बिफायाबो एरेस्ट जानो हागौ नोंथाङा हाबा जानायनि थाखाय नोंथाङाबो एरेस्ट जाबाय लोगोसे नोंथांनि न'खरनि सोरबा सुबुङाबो एरेस्ट जाबाय बेथ' जोबोद दुखुनांथाव इनाय उन्दै बैसोआव हाबा जानायनि ओंथिया जाबाय नोंथाङा ससियेलि मेन्टेलि फिजिकेलि गासै गियाननि बिथिंखौनो हम गासैयावबो डिसअर्डार जानाय फ्रेंड्स आरो नोंथांनि जे जेनेरेशन बेबो गाज्रि जानायनि चान्स थायो फ्रेंड्स नोंथांनि फार्स्ट जेनेरेशन सेकेन्ड जेनेरेशन बेफोर गासैबो गाज्रि जानो हागौ फ्रेंड्स गोदो गोदायनि समाव मानसिफोरा गोबां गथ' गथाय जोनोम होयोमोन बेनिखायनो गिबि गथ' गथायफोरा थिग जायामोनबाबो उननि समाव थि बैसोआव माने गथ' गथाया जोनोम जाहैनायनि थाखाय देहायारि बिथिङै स्ट्रं मेन्टेलि स्ट्रं जायोमोन नाथाय फ्रेंड्स दानि जुगावथ' सासे सानैनि सायाव बांद्राय गथ' जोनोमखौनो होआ बेनिखायनो उन्दै बैसोआव हाबा जायोबा उन्दै बैसोआवनो बै गथ' गथायफोरा जोनोम जागोन आरो बिनि देहायाबो टटेलि डिसअर्डार जानायनि चान्स थागोन फ्रेंड्स स' नोंथांमोना थारैनो हमनो हादों मानो मा जाहोननि थाखाय बेबायदि खालामदों मा फ्रेंड्स नोंथाङा गावनि लाइफनि फुल एन्जयखौ लायालासिनो जिउनि जि मोननो गोनां समाव जि फुल एन्जय मोननो गोनांमोन बै समखिनियाव नोंथाङा गासै रंजानाय गासै दुनियाखौ नायनाय गासै गियानखौ आरजिनाय गासै सोलोंथाइखौ आजावनाय नोंनि आथिङाव गसंनाय बैफोरखौ आजावग्रालासिनो नोंथाङा बाला गुदुङाव हाबनानै गावनि खर' सायाव माखासे अन्थाइ थफाखौ मानो बानायनानै लानो फ्रेंड्स बेनिखायनो फ्रेंड्स जिहेतु 21 नोंथांमोनखौ थानो होदों नोंथांमोनाव बबेखानि प्रेमाव गोलैनो हागौ सोरनिबा फारसे एट्राक्शन जानो हागौ बायदिसिना एफेयार्स थानो हागौ नोंथांमोननि गेजेराव नाथाय बै एफेयार्सखौ नोंथाङा 21 एज बारनायालागि लाखिनो नाजा फ्रेंड्स नोंथांखौ थानोसो होदों नोंथांखौ खस्थ' जानो बिस लोंनो होआखै नोंथाङा जुदि संसाराव हाबोब्ला नोंथाङा जुदि बाला गुदुङाव हाबोबा नोंथाङा थारैनो बिसखौ लोंनाय बायदि जागोन स फ्रेंड्स नोंथाङा मिथिखानानै मानो बिसखौ लोंनो नोंथाङा गावनि लाइफनि फुल एन्जयखौ लाबाय था नाथाय नोंथाङा 21 इयार्स एजसिम था जायफोर सुबुंफ्रा उन्दै बैसोआव हाबा जायो बिथांमोननि मेलेमाव मोनसे बाथ्राया अरायसम गेले बे जाहैबाय मा ओरैबायदि माने लाभ एफेयार्सआव गोलैयो बिथांमोना ओरैबायदि मोनसे कन्डिशनाव थायो माने दुनियायाव बिनिख्रुइ आरो मोजांसिन जेबो गैलिया जेन दुनियायाव बिनिख्रुइ गोजानसिन रंजाथावसिन जेबो गैलिया बेबायदि साननानै लायो नाथाय फ्रेंड्स बेबायदि नङा दुनियायाव नोंथाङा जायखौ अराय गोजोनसिन मोजांसिन अराय समायनासिन अराय रंजा खुसिसिन जेराव बयनिख्रुइ गोजोननाया दंसिनो बेबायदि सानो बे जोबोर गिदिर गोरोन्थि फ्रेंड्स
मानसिनि लाइफआ बहुत स्टेज दं बै स्टेजाव मोनसे स्टेजाव जों मोनसेखौ मोजांसिन सानो नाथाय मोनसे स्टेजाव थांनानै बै गोरोन्थिखौ जों बुजिनानै मोनो फ्रेन्ड्स बेनिखायनो नोंथांनाव अरायबो सान जे नोंथाङा मोनसे स्टेजाव बै नोंथाङा जायखौ सानदोंमोन बेखौ इसेबाबो गोरोन्थि मोनहैगोन बेनिखायनो बै समसिम नोंथाङा था अरायबो गावनि जिउआव अराय गोलाव समनि थाखाय सान्तिखौ नायहर नोंथाङा जुदि गुसुं समारि जुदि सान्तिखौ नायबा गोलाव समनि थाखाय नोंथाङा दुखु जानांगोन बेनिखायनो फ्रेन्ड्स गोलाव समनि गोजोनखौ सान्तिखौ अरायबो नायहरनाया मोजां जायफोर बिथांमोना जोबोर प्रेमनि फाग्ला फाग्लि बिथांमोनहा मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना माब्लाबाबो सोरजोंबा लांजानो दागि सोरबा जुदि लांदोंबा लांनो हो बै लांनायनि थाखाय नोंथाङा माब्लाबाबो दुखु खालामनो नाङा जिहेतु थगायसुला थगायसुलिखायसो नोंथांखौ गारनानै थांदों जाय थगायनानै नोंथांखौ गारनानै थांदों बिनि थाखाय नोंथाङा मानो दुखु जानो बेनिखायनो सानैनि मादाव सोरबा सासेया जुदि थगायसुलाबा जाय थगायजादों बे माब्लाबा बेखौ जेबो खातिर खालामनानै जेबो लाब गैया गारनानै थाङोबा थांनो हो फ्रेन्ड्स बेनिखायनो माब्लाबाबो 21 एजनि सिगां गावखौनो बेबादि गोरोन्थि लामायाव बारसोमनो नाङा फ्रेन्ड्स नङाब्ला नोंथाङा एरेस्टबो जानो हागौ मोनसे समाव बेबादि एरेस्ट जानो हागौ बाथ्राफोरखौ जों जेब्ला फरायसाफोरनि सिगाङाव बुंमोन अब्ला फरायसाफोरा मिनियोमोन नाथाय आयेना माब्लाबा हरखाब इउटिलाइजबो जानो हागौ फ्रेन्ड्स बेनिखायनो दिनैनि थासारियाव सोरबा हमजादों माखासेया हमजायाखै सोरबा सानै साथामाथ' हमजादों नाथाय बै सानै साथाम हमजानाया बिसोरनि मान सन्मान अबस्थाया मा जागोन फ्रेन्ड्स दा साननानै बबेखानि बेवहाय लाजिनांगौ जेबो बाथ्रा गैया हमजानानै नोंथांमोनखौ बोखागोनसो आरो नोंथांखौ साननैसो जेलाव दोनगोन नाथाय अराय समथ' नोंथांखौ जेलाव दोना साननैसोनि उनाव नोंथांखौ दिहुनफिनगोन बा नोंथाङा उदां अख्राङाव फैफिनगोन बिनि उनाव नोंथाङा 21 इयार्स एज जायागौमानि नोंथाङा हाबा जानो मोननाय नङा आरो बै समाव नोंथांनि लाइफनि थाखाय माखासे खामानि नोंथाङा मावनानैसो लानो हागोन स' फ्रेन्ड्स बे बोरैबाबो मोजांसो हमजाबाबो बोरैबा मोजांसो आंनि बादिब्ला नोंथांनाव मा जानो कमेन्टआव लिर बिदिब्ला फ्रेन्ड्स आं बुंफिनगोन चाइल्ड मेरेज मिन्स मेन्टेलि हेरेसमेन्ट फिजिकेलि डिसअर्डार माखासे फिजिकेल कमप्लिकेशन्स चाइल्ड मेरेज मिन्स ससियेल डिसअर्डार चाइल्ड मेरेज मिन्स नोंथांनि एडुकेसन लाइफआ टटेलि पेरालाइज्ड चाइल्ड मेरेज मिन्स नोंथांनि इयुन जेनेरेशना थार्ड क्लास जानो हागौ चाइल्ड मेरेज मिन्स नोंथांनि एनजयफुल लाइफआ डेस्ट्रय जानाय चाइल्ड मेरेज मिन्स नोंथाङा अरायनि थाखाय बाला गुदुङाव गानायनि थाखाय नोंथाङा अरायबो इक'नमिकेलि नोंथाङा डिसअर्डार जानो हागौ मानोना नोंथाङा बै समाव माखासे नलेज माखासे रोंगौथि स्किल गासैबो लाथिख' जानानै थायो चाइल्ड मेरेज मिन्स एरेस्ट जानो हागौ चाइल्ड मेरेज मिन्स नोंथांनि बाखि बाय बाहागिफोराबो एरेस्ट जानो हागौ बिमा बिफायाबो एरेस्ट जानो हागौ फ्रेन्ड्स बेनिखायनो अराय सम गोसोआव लाखि 21 बोसोर बैसोनि उनाव हाबा जानायनि टारगेट ला फ्रेन्ड्स